खुलुमबाय बे समाव मोनसे गोनां रादाब फोसावनो सिगांदों हा-हुनि खामानिखौ लानानै मोनसे गोनांथार रादाब लाख लाख सुबुंफोरनि थाखाय हा-हुनि खामानिया दायो गोरलै जानानै फैबाय नोंथांमोनहा हा खाजोना होनो थाखाय दायो मावख'आव थांनांगौनि गोनांथि गैलिया नंगौ हा खाजोना होनो बे खेबनिफ्राय अफिस एबा मावख'आव थांनांगौनि गोनांथि गैलिया न'आव थानानैनो गोरलैयैनो नोंथाङा हरनो हागोन हा खाजोनानि रांखौ बेनि थाखायनो नोंथाङा मोनब्रैल' खामानिफोरखौ मावफुंनानै लानो नांगोन नंगौ न'आव थानानैनो गोरलैयैनो नोंथाङा हरनो हागोन हा खाजोनाखौ QR क'ड स्केन खालामनानैनो नोंथाङा हरनो हासिगोन हा खाजोनानि रांखौ basundara.assam.gov.in/e-खाजोना सिबिथायनि गेजेरजों नोंथाङा होनो हागोन हा खाजोना मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजो राजाफोरनि थाखाय बेखेवनानै होदों आसाम ई-खाजोना सिबिथाय नंगौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवनानै होनाय ई-खाजोना सिबिथायनि गेजेरजों दायो हा खाजोनाखौ गोरलैयैनो होनो हासिगोन बे खेबनिफ्राय नोंथाङा हा खाजोना होनो थाखाय मावख'आव थांनानै लाइन जाहैनांगौनि गोनांथि गैलिया न'आव थानानैनो नोंथाङा हा खाजोनाखौ गोरलैयैनो होनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा basundara.assam.gov.in वेबसाइटआव हाबनानै ई-खाजोना अपसनखौ सेलेक्ट खालामनांगोन बेनि उनाव नोंथाङा फारि फारियै बिथोनफोरखौ मावफुंनांगोन नंगौ स्क्रिनाव होनाय नैबे मोनब्रै खामानिफोरखौ मावफुंब्लानो नोंथांनि हा खाजोना होनाया आबुं जागोन